खिन्थु प्रमद बर' नोंथांखौ जोङो कुइसन खालामदों, नोंथांखौ जों बुंदों बे हिसाबखौ नोंथाङा सानसे नङा सानसे जोंनो होथारनांगोन, खारन नोंथांनि पावारा सानफ्रामबो जुगामि नङा। दिनै इउजि ब्रह्ममोनहा, दिपेन बर' बिथांमोनहा, प्रमद बर'मोनहा ओरैबायदि आखाइ खबबाय, जोंथ' लाजिदों बबेयावहाय नुखो बिथांमोनहा बे गासिबो जाजोब्बाय होननानै। जोंनि आन्दलननि फाउन्डार लिडार, बे लिडारखौ शाहजाहान बायदि जेलाव जोबथेनानै दोननानै बिथाङा बे औरंजेबनि आखुजों दिनै जोंनि बिटिसिखौ सासन खालामदों आरो बिटिसिआव दिनै दुखुनिसो माखासे देंखो दामहोदों बिथाङा दिनैहाय। बड'लेण्ड महाउत्सबआ जानानै थांबाय गोदान दिल्लीयाव। दा बे महाउत्सबखौ खुंनानै हयथ' जों गोबां मुलाम्फाबो मोनबाय जानो हागौ। दा बिनिख्रुइ बांसिन मुलाम्फा जोङो मोनदों बे जाहैबाय पिस एकर्ड जाखांनायनि उनाव, गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव भारत सरकार आरो आसाम सरकारा बिटिआर सरकारनो बेसेबां रां हरखो, बेसेबां मा खालामखो, बेसेबां साख्रियाव सोखो, बारग' एनडिबिफोरखौ मा खालामखो, बेफोरनि सोमोन्दै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारा माने फोरमायदों। दा बे फोरमायनाय बायदिब्ला जों मिथिनो मोनबाय जे बिटिआरनि थाखाय 1500 कौटि रां भारत सरकारनिफ्राय आरो आसाम सरकारनिफ्राय 800 कौटि रां बेफोरबायदि माने हरबाय थानाय जादों। दा बे बाथ्राखौथ' जोङो निस्सय मिथियाखैमोन जानांगौ, नाथाय नरेन्द्र मदि सारा गावनि खुगाजोंनो फोरमायना होनाय हिसाबै जों गोबाङानो मिथिबाय। दा बे बाथ्राखौ लानानैनो बारग' एनडिएफबि बिथांमोनहा, जायनाखि दासिमबो सैनांनानै दङ, बिथांमोनहा माने खुद्रिसारनाय दङ। 4000निबो बांसिन जिहेतु बारग' एनडिएफबि बिथांमोननि थाखाय रिहेबिलिटेसनखौ होबाय आरो गोबांथार माने जायफोर मुंख्लं न'खर, बेफोरनोबो मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरनो 5 लाख करि रांखौ होबाय होननानै माने गाहाय मन्त्रि बिथाङा फोरमायदों। दा नाथाय जोङो बास्तबआव, मोगथाङाव जोङो नाथाय बेफोरखौ नुनो मोनाखै। आरो इसिबां कौटि कौटि रां भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय फैदोंब्ला जोंनि बिटिआर सरकारा बहा दोनखुमाखो, बहा लाखुमाखो, बिथांमोनहा मानो सिरि आरो इसिबां मावनांगौ खामानि थासेयावबो दिनैसिम मानो मावफुंना होनो हादिया, इसिबां कौटि कौटि रां फैसेयाव। थांनाय 15 थारिखआव दिल्लीयाव बड'लेण्ड महाउत्सब खुंनाय जादोंमोन। बेवहाय जोङो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि माखासे बाइटखौ जों नुनो मोन्दों, लेक्सारखौ नुनो मोन्दों। आरो बे लेक्सारखौ खोनानानै जों ओरैबायदि मोनसे आसुरित फिलिंस खालामदों आरोना। ओरैबायदि बुंबाय नरेन्द्र मदि बिथाङा, जोंनि एक्स एनडिबिफोरनि थाखाय 1500 कौटि थाखा भारत सरकारा हरदों होननानै। दा बेखौनो जों दिनै आसुरित जादों। बे 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै जोंनि बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे नैबे बिटिआर सालायगिरि, दैदेनगिरि बिथांमोन इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारि, गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी बिथांमोना बे फैसाखौ लाबोना बहा दोनखुमा फैखो? जोंनि कुइसना बे। बिथाङा दिनै नरेन्द्र मदि बायदि सासे भारतनि प्राइम मिनिस्टाराथ' नंखाय खोथा बुङा, फैसाखौथ' हरमारदों। खिन्थु बिथांमोनहा गावसोरखौनो ओरैबायदि बुंनानै लाबाय प्राइम मिनिस्टार बिथांनि सिगाङावहाय, एक्स एनडिबिफ्रालायनो माने गासिबो फैसाखौ मोनजोब्बाय, 4000नि बारा मानसिया फैसा मोनबाय होननानै बुंदों। खिन्थु बे फैसाखौबो ओरैबायदि होदों, नंगौ माखासेया मोनदों, खिन्थु बियो लन हिसाबै मोनदों आरो माखासेया मोनाखै। आरो बेखौ गभर्नमेन्टनो बा बेंकनो बै जाय मोनगिरि बिथांमोनहा होफिननांगौ आरो बे मोनसे। आरो एक्सग्रेसिया, जाय मुंख्लं न'खरफोर, बे न'खरफोरनो गासिबो 5 लाख फैसा हरजोब्बाय होननानै बिथांमोनहा बुंदों। खिन्थु बेथ' नंखाय, बेथ' नंखाय। जोंनि तामुलपुरावनो अनेक, मथा मथि तामुलपुरावनो 400-500सो मारटियार न'खर दङ, बिथांमोननो दिनै सासेबो मोनाखै। जों नाम मख'नानै बुंनो हायो, सेनियर बेवहाय लिडार बाबुल बर' होननाय दङ, बिथाङा जुडिसियेलमोन, काउन्सिलनि जुडिसियेलमोन, बिथाङा मोनाखै। थिग बेबादिनो प्रफुल्ल नार्जारि होननाय दं, डिम्बिस्वर ब्रह्म होननाय दङ,
फरेन बर' होननाय दङ थिग बेबायदिनो गोबां तामुलपुरावनो 500-600 जनसो मार्टियार न'खर दं आरो बिथांमोना होआखै बेवहाय अबे रावजों बिथांमोनहा बिदि बुंनो हाखो ओंखायनो जों आसुरित जादों आरो बहा 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै बहा होखो आरो मोनसे खोथाखौ बुंदों माने बे एक्स एनडिबि फोरनोलायनो माबा पुलिसाव साकरि होजोबबाय बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ जोङो कुइसन खालामदों आसाम पुलिसाव बिथाङा सोर एसपि नि आन्डाराव बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स एनडिबि गथ'फ्रा आईसी कनस्टेबल अफिसार जानानै मावनानै दं बेखौ जोंनो लिस्ट होथों मानोना खुगाजों बुंबाल' जानाय नङा बियो बेखौ जोंनो लिस्ट सहकारै जोंनो नांगौ थाबैनो बिथांमोना जोंनो होथों बेखौ जोङो कुइसन खालामदों आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों नरेन्द्र मदि बिथाङा बुंबावदों आसामनि बिकासनि थाखाय आसाम माबानि मा होनदों बिटिआर नि डेभेलपनि थाखाय जौगाखांनायनि थाखाय आसाम सरकारा प्रत्येक बोसोराव 800 कौटि थाखा बिटिआर सरकारनो हरदों होननानै बुंदों जुदि जों पिस एकर्ड खालामदोंब्ला बे फैसाखौ बहा बाहायखो बेखौ जोंनोबो नांगोन बोसोरावनो जुदि 800 कौटि जुदि फैसा हरदोंब्ला मथा मथि दा बोसोरब्रै जाबाय नङा होमबा बोसोरब्रैयाव 3200 कौटि थाखा दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ मोनबोबाय जिहेतु जोंबो स्टे हल्डार एनडिबि नि थ्रुयैसो नैबे पिस एकर्डआ जादों बिटिआर एकर्ड होनना बुङाखै नरेन्द्र मदि बिथाङा पिस एकर्ड होननानै बुंदों जुदि पिस एकर्ड जामारदोंब्ला बे उन्नयननि फैसाया बहा थांखो स्पेसियेलि बुंदों एडुकेसन आरो हेल्थ सावस्रि आरो सोलोंथाइ बेवहाय बे फैसाखौ हरदों होननानै बुंदों खिन्थु बे 800 कौटि फैसाजों बोसोरसेयाव 800 कौटि मोननाय फैसाखौ बबेयाव खैखान कलेज बिथाङा बानायखो बेखौ जोंनो हिसाब हो आरो मोनबेसे मेडिकेल बानायखो बिथांमोना जोंनो होदो स्पेसियेलि मोननै डिपार्टमेन्टनि थाखाय हरदों होनना बुंदों एडुकेसन आरो हेल्थ बेखौ जोंनो हो जि समाव नरेन्द्र मदिया मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जिथिया खोथा बुंदोंमोन एनडिबि फोरनो बिदि होबाय होननानै एनडिबि फोरनो साकरि होबाय एनडिबि फोरनो एक्सग्रेसिया होबाय थांनानै थानाय माबाफोरनो फैसा होबाय होननानै 4 लाख करि होबाय होननायाव आरो जेल मुक्त जाबाय केस जोबजोबबाय होननायाव दिनै इउजि ब्रह्ममोनहा दिपेन बर' बिथांमोनहा प्रमद बर'मोनहा ओरैबायदि आखाइ खबबाय जोंथ' लाजिदों बबेयावहाय नुखो बिथांमोनहा बे गासिबो जाजोबबाय होननानै बबेयावहाय पुलिस साकरि होखो बिथांमोनहा बिनिखायनो जों बुंदों ओरैनोल' बुंबा जानाय नङा प्रमद बर' इउजि ब्रह्म गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारी दिपेन बर'मोनहा जोंनो डकुमेन्ट सहकारै लिस्ट सहकारै जोंनो होथों बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स एनडिबिफ्रा सोर एसपि नि आन्डाराव आईसी ना कनस्टेबल ना ओसि जानानै दं ना अफिसार जानानै साख्रि मावनानै दङ बेनि हिसाबखौ जोंनो होथों हायोबा बिथांमोना जों लाजिदों बिथांमोना जि बिराद आखाइ खबलाबायदों खिन्थु प्रमद बर' नोंथांखौ जोङो कुइसन खालामदों नोंथांखौ जों बुंदों बे हिसाबखौ नोंथाङा सानसे नङा सानसे जोंनो होथारनांगोन खारन नोंथांनि पावारा सानफ्रामबो जुगामि नङा जों ओरैबायदि लाजिनाय मोनदों सानसे समाव जोङो हाई स्कुलाव फरायनाय समाव भारत जारिमिन जों फरायनो मोनदोंमोन भारत जारिमिनाव औरंगजेबा मा खालामदोंमोन गावनि फंबायफोरखौ बुथारजोबनानै गावनि बिफा शाहजाहानखौ बे जेलाव लाइफ टाइम जेलाव दोननानै बे राजा जादोंमोन थिग बेबायदिनो दिनै प्रमद बर'आ जोंनि एनडिबि सेंग्राफोरखौ गोथाङै बुथारबाय थांनानै थादोंब्लाबो दिनै एनडिबिनो एक्रेसिया एनडिबिनो रिहेबिलिटेसन होनांगौब्लाबो बेखौ बिथाङा दिनै होआखै जोंनि एकर्डआव लिरना लाबोखानाय बायदि जोंनि सेंग्राफोरनो स्पेसियेल रिक्रुटमेन्ट होनांगौमोन आर्मि मिलिटारि पुलिस बैसो थानाय मानसिफोरखौ बेखौ बिथाङा सासेबो होनो हायाखै जेलाव दोनबाय गोथां बिथांमोना थैनानैनो दङ बिथांमोनखौ दिनै बुथारदोंना बुथाराखै प्रमद बर' बिथाङा दिनै जायनिखि जोंनि आन्दलननि फाउन्डार लिडार बे लिडारखौ शाहजाहान बायदि जेलाव जोबथेनानै दोननानै बिथाङा बे औरंगजेबनि आखुजों दिनै जोंनि बिटिसिखौ सासन खालामदों आरो बिटिसिआव दिनै
दुखुनिसो माखासे देंखो दामहोदों बिथाङा दिनैहाय। बेनिखायनो बुंदों प्रमद बर' जोंनो हिसाब नांगौ 1500 कौटिखौ बहा गारखो, बहा बाहायखो, आरो जोंनि एनडिबिखौ प्राइम मिनिस्टार बिथांनो नोंथाङा बुंनाय बायदिनो नोंथांमोनाथ' बुंदों दिनै एक्स एनडिबिफोरखौ पुलिस मिलिटारियाव बा आसाम पुलिसाव सोबाय होननानै नोंथांमोना बुंदों। बिनि थाखायसो दिनै नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै बे बर'नि महा उत्सब दिल्लीयाव स्पष्ट भाबै बे खोथाखौ बुंनो हादों। ओंखायनो जोंनो नोंथाङा थाबैनो जोंनि बे एनडिबि एक्स एनडिबि केडारफ्रा बबे डिस्ट्रिक्टआव सोर एसपिनि आन्डाराव कनस्टेबल जानानै दं ना असि आइसि अफिसार जानानै दं, नोंथाङा लिस्ट सहकारै डकुमेन्ट सहकारै जोंनो स्पष्ट खालामनानै होनांगौ। बेखौ जों दिनै नोंथांमोननाव प्रमद बर', इउजि ब्रह्म, दिपेन बर', गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी नोंथांमोनखौ जोङो स्पष्ट खालामनो थाखाय जों दिनैहाय तामुलपुरनिफ्राय एक्स एनडिबि जानानै नोंथांमोनखौ स्पष्ट होनो थाखाय जों खावलायदों। गोजोन्थों।